मानावगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 40टा जोंनि जा बियाब दङ बिटिसिनि सिङाव बे 40टा बियाबनि सिङावनो स्किल एवारनेस प्रग्राम जोङो सरकारनिफ्राय लाजेनदों। बिनिनो जागायजेननायखौ जोंनि 14 नं चिरांदुवार ब्लकआव जागायजेनबाय। गतिके बे हाबाफारियाव स्पेसियेलि पिसिएलसि चेयारमेननिफ्राय लानानै बिसिडिसि चेयारमेननिफ्राय लानानै साफ्रोमबो मेम्बारफोरखौ बेवहाय बाहागो लानायनि हाबाफारिखौ जों बानायनाय जादों। लोगोसे ब्लकनि दैदेनगिरिफोर थाफादों, प्राइमारिनि दैदेनगिरिफोरबो थाफादों, ओमफ्राय जोंनि पार्टिनि माखासे दैदेनगिरिफ्रा दङ। गाहाम मोनदों बाहागो लानानै मोननानै। आरो बे हाबाफारिया जोंनि इयुन फिरिखौ माबोरै गावनि आथिङावनो गसंथानो हायो, रोंगौ रागो जानो हायो, बेनि सोमोन्दै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि लाइमोनफोरा स्किल होननाय बुस्थुखौ दासिमबो मिथियाखै। स्किलनि गुबै गोनांथियानो जादों मोनसे पार्टिकुलार आयदा बा बिफावनि सायाव रोंगौ रांगौ जानाय, माने बे गावखौ माबोरै जों गावनि आथिङाव गसंथानो हायो बेनिनो मोनसे एवारनेस प्रग्राम लानाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंपुरी गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।